फैलायबाय गाइस नोंथांमोननि गेजेराव दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव मावजि बुन्दाया खावब्ला सिब्ला ना गोरान खावनो थांनायाव आं मोनसे नखराव फान साजादोंमोन आरो हमजानानै आङो गोब्राब जोखोम जादोंमोन। गोजौनि गुस्थिया गाहायाव फैदोंमोन आरो गाहायनि गुस्थिया खेंख्रा जानायनि थाखाय आङो नोंथांमोननि गेजेराव नुजाफैनानै बखिफैनो हायाखैमोन। दिनैनि भिडिअआ तामान मजा दाबुल इन्टारेस्टआनो थांगासिनो आमाय थु बिबु बिखा संफ्ल मावग्लुंलायनाय नोंथांमोननि गेजेराव आङो ताजा गरम रादाब लानानै फैदों। गाइस फाताल लेक्सारा मारिबाय थायाजासे दिनैनि रादाबखौ फरायलांदोनि फारियै किडनि प्रेसार जागुलायजासे। खुलुमबाय रायजोफोर 25:30 जानाय लोगो लोगोनो दुलाराय खोनासंग्रा आरो नायग्राफोरनिसिम जोंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं दिनैनि रादाबखौ फरायनो सानदों। थरायना मुस्रि मावजि बुन्दा बसुमतारिया दिनैनि गिबि रादाबाव दङ। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय नोलोबारि गामिनि दामफ्ले बर' होननाय सासे बर' आइजोआ 20 बोसोरहालागै गावनि आफाखंखौ साफा खालामाजासे लाखिनानै खाथिथिं थांबानो नालि मोनामलायनाय खालामना लानाया रायजोफोरखौ सोमोनांहोदों। मिथिनाय बायदिब्ला बिथांजोआ गोबाव बोसोर आफाखंनि खोमोनखौ हायालासे एबा साफा खालामैनि जाहोनाव आफाखंआव थेमा जालायनाय आरो अयथासार मोनामनाय मोननायखाय हौवायाबो उन्दुजाफानो गिनाय मोनोमोन होननानै बुंहरदों। अदेबानि मानि थाखाय एसेबां गोबाव आफाखंनि खोमोनखौ हायाखै होननानै खौरांगिरिफोरा सोंनायाव आइजोआ बुङोदि वर्ल्ड रेकर्ड लाखिनो थाखायसो बेबायदि खालामना लाखिदों होननानै मिथिहोयो। नैथि रादाबो दङ। तामुलपुरनि कुमारिकाटायाव मैया देवालि सावनायनि मुङाव गावनि हौवायानो एटम बमाखौ दख'ना सिङाव सोना गावना होना बेदलाब होजोबनाय जाथाया ओनसोलाव सोमोनांहोनाय लाबोदों। मिथिनाय बादिब्ला गावनि फिसायानो प्रेंक भिडिअ बानायनायनि मुङाव हिनजावखौ सिरि थांनानै दख'ना फैलानानै एटम बमाखौ गारदेरना होनायनि जाउनाव थाफ्लि फेन्दा गासिबो बेदलाब होनाय जाथाया जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगो हिनजावखौ देहा फाहामसालियाव लांनाय जायो आरो हौवाखौबो खाथिनि सुबुंफोरा रागा जानानै गावखौबो हमख्रब हमसि थाफ्लियाव आसि बमा सोनानै गावना होना हांग्राना उन्दुनो हायै खालामना दोनो होननानै खौरां मोननाय जादों। बे फाग्ला बिदिजों जायो। थामथि रादाबाव दङ। बर' आइजोफोरा फेसबुकआव डलारनि मायाजों खाजानाया 90% बारायबाय होननानै मोनसे डाटा ओंखारदों। थांनाय 2019आव माखासे बर' सुबुङा फेसबुक एकाउन्ट दंब्लाबो पस्ट होआमोन एबा एक्टिभ थाबामोन। नाथाय दा फैयै बोथोरनि बिलिरनायाव डलारनि मायाजों खाजाना गुड मर्निं गुड आफ्टारनुन गुड नाइट होननायजों लोगोसे जानाय लोंनाय बेरायनायखौ दिन्थिनायजों लोगोसे गावनि खिनायखौबो पस्ट होफ्लांलायनाय जालायलांबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। ससियेल मिडियायाव सोरबाया फैयो गावनि स्किलखौ देखायनो, सोरबाया फैयो फेमास जानो आरो सोरबाया फैयो डलारनि टारगेटआव। बेखायनो फेसबुकनि बिगोमा मार्क जुकबार्गआ मैयानि गावनि फेसबुक पस्टआव लिरनाय नुनो मोनदों दि जों फेसबुकआव पस्ट होफेरि मानसिखौबो आरो मोसाफेरि मानसिखौबो डलारनि मायाजों खानानै मोसाहैयो होननानै बुङो। डलारनि मायाजों खाजानायनि जाउनाव फुं सान हर माखासे बर' आइजोफोरा फेसबुकआव लाइक कमेन्ट एंगेजमेन्ट भिउ नागिरै आरो उइकलि चेलेन्ज होसोना मेगन आलौलायनाय आरो आसि रुवायलायनाय लाइक कमेन्ट हरनानै दिन थांहोनाया बारा जाबाय होननानै मोनसे डाटा ओंखारबावदों। जायनि जाहोनाव न'खरनि खामानि थालांलायनाय आरो गावनि फिसाफोरखौ जोथोन लानायाव गोहोम खोख्लैनायखौ गोबां नुनो मोनदों। बे फाग्ला बिदिजों जायो। बर'नि मुंदांखा चाप्रि लेजेन्ड एबा कन्टेन्ट क्रिएटर आरो शर्ट मुभिनि एक्ट्रेस भुमिका मुसाहारिनि साखा खब्रै गारि लानायखौ नुनानै बड'लेण्डनि माखासे सेंग्रा सिख्लाफ्रा मेगन सानानै हान्थुजों मोदै गलायनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। मा मावनानै मा फाननानै मा इनकाम सर्सजों बेबादि गारि लानो हाखो बेनि प्रुफ आरो मोजाङै स्टेटमेन्ट होआब्ला भुमिका मुसाहारिनि सायाव आयेननि हेफाजाब लागोन होननानै बालन्दा ग्रुप पार्टिनिफ्राय मैया प्रेस मिटनि गेजेरजों मिथिहोयो। बेराफारसेथिं एनिथिं एमजे बिथाङाबो गावनि न' गोदान लुनायाव हिनजाव लाबोनानै अ आ क ख फरायफै होननाय बाथ्राया ससियेल मिडियानि गेजेरजों सोराव फैयां जादों। थारैनो एनिथिं एमजे बिथाङा हिनजाव गुबुन लामारसिगोन नामा होननानै गोबां सुबुंफोरनि गेजेराव सोंलु बेरखांदों। फारसेथिं फेसबुक कन्टेन्ट क्रिएटर निजोरा बर' बिथाङाबो पार्लाराव बडि मासाज खालामनानै एक्सट्रा इनकाम लानायनि दायाव पुलिसजों हमजानाय खौराङा सोराङाव फैदों। भाइराल जाबासो फेमास जायो।
भाइरेल जाबासो भिउस लाइक मोनो फलोवार्स मोनो नंगौ बे कनसेप्टखौ लानानैनो गोबां बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा भाइरेल जानो नाजाबाय थायो आरो उन समावबो बिदिनो गोबां बर' लाइमोनफ्रा मोजां गाज्रि भाइरेल जानानै गावखौ ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार हिसाबै केरियार दानो थांखि लानाय नुगोन होननानै बर' सानसुमैगिरिफ्रा सावरायनाय नुनो मोन्दों। थाबैनो बे समाजनि गाज्रि बिजानुफोरखौ फोसाबनायनि राहा लायाबा इयुनाव बर' लाइमोनफोरनि गोबां खहा जागोनखौ मिजिंथिनानै मैया क'क्राझाराव सावरायलायनायखौ नुनो मोन्दों। बे फाग्ला बिदिजों जायो। बाक्सानि निकासियाव मैया सासे गथ'आ फरायालासे बोरै एग्जामाव पास जानो हायो, बाइक गैयाबासिनो बोरै सिख्ला पटायनो हायो, मबाइलाव गेम गेलेनानै बोरै करोड़पति जानो हायो, बिदिल' गुगोलाव सार्च खालाम आरो ChatGPTआव सार्च खालाम नायबाय थानायाव बोरैबा बिफाया नुस'नानै खिगुजासे बुजानाय खौराङा सोराङाव फैदों। मिथिनाय बादिब्ला उन्दैयावनो फिसाज्लाखौ उदाङै हगारनायनि जाहोनाव बिमाया लायहोयै आरो बेबायदि बादुला जादों होननानै खाथिनि सुबुंफ्रा सावरायनायखौ नुनो मोन्दों। भारताव मोनसे पेरेन्टसफोरनि थाखाय एप्स गोदान लन्च खालामबाय। नंगौ, नोंथाङा थारैनो थारखौनो खोनादों। लेखा फरायनायखौ बांहोनो आरो गोसो थोनायाव गफबना थानायखौ खमायनो थाखाय पेरेन्टस जिन्दाबाद मुंनि मोनसे एप्स लन्च खालामबाय। बे एप्सनि गेजेरजों गाव गावनि फिसाज्ला एबा फिसाजोफोरा सिरि सिरि गोसो थोमायनायफोरखौ मिथिनो मोनो। 1 घन्टानि एबा बेनि खम रायलायबानो बिमा बिफानि मबाइलाव नटिफिकेसन थाङो आरो रायलायग्रानाव नो लाभ स्ट'री उइदाउट मामी एप्रुभेल होननाय मोनसे डाइरेक्ट मेसेज थाङो। दा बेखौ लानानैनो मैया 314 नं राजा लामायाव माखासे सेंग्रा सिख्लाफ्रा जेबो प्राइभेसि सिकिउरिटि गैला होननानै खुद्रिसारनायखौ प्रटेस्ट खालामनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि सानसुमा नार्जारी होननाय बर' गथ'आ जिउआव साक्सेस जानो थाखाय खस्थ' खालामलायनाङा जासे मालाबा लाकिजोंबो साक्सेस जायो होननानै फोरमान खालामना दिन्थिबाय। नंगौ, सानसुमा नार्जारी होननाया गाव जाम्बा जान्थाब्लाबो खर'नि गोजा तारा दोंसे जनायब्लाबो अफिसार हिनजाव सुन्दुरि हिनजाव हाबा खालामनानै जोबोर गिख्रंथाव अनलायना संसार जानानै साक्सेस जाबाय होननानै दिन्थिनायखौ नुनो मोन्दों। अफिसार हिनजाव हाबा खालामब्ला माबायदि अननाय मोनो, फैसा थाखा हिनजावनि सायाव माबायदि सोलिनो हायो बेखौ दिन्थिबाय थानायनि थाखाय गोबां बर' बेकार सेंग्राफोरा सानसुमा नार्जारीखौ फल' खालामबाय थादों। दा बेनि थाखायनो गोबां बेकार सेंग्राफ्रा सानसुमा नार्जारी बायदि अफिसार हिनजावखौल' हाबा खालामनो थाखाय गोबां टारगेट लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जायनि जाउनाव मैया चिरांनि जलायपारा गामियाव मालायनि अफिसार हिनजाव बुरैखौनो जरजबस्ति किडनेप खालामनानै हाबा खालामनो नाजानायाव पुलिसजों खाजानायबो जायो। अल इन्डियारि इउटुब सम जानाय लोगो लोगोनो दुलाराय खोनासंग्रा आरो नायग्राफोरनिसिम जोंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै खिनो ओंखारनाय आरो हासुनो ओंखारनायनि थाखाय दिनैनि रादाबखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। बेबायदि गिख्रंथाव किडनि माग्लुंलायनाय रादाबखौ नोंथाङाबो जोंनि बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट चेनेलाव दैथायहरनो हागोन गोसोब्ला 8638055038 आव 8638055038 नाम्बाराव।